दे गो थाबाय बाथौनिफ्राय आशीर्बाद बेनि थाखाय आङो गिबियाव जोंनि बिटिसि दागिरि जोंनि आथिखालनि बिटिसिनि चिफ जोंनि बिपिएफ दलनि आफादगिरि मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ आं साबायखर बावगोन। बिथांजों लोगोसे जोंनि दलनि जिखिनि सेनियर जोंहा पिएमबि जे सिबिडब्लिउसि बयनिसिमबो आं साबायखर बावगोन। खारन बे गोदानै दाजानाय मानास समस्तियाव आंखौ बिथाङा बिजाथि हिसाबै बेवहाय थिसनदों। बेनि थाखाय आङो सारखौ आंनि गोरबोनि साबायखर बावदों। आरो बे मानास समस्तिनि जोंनि भटार रायजो बिथांमोनखौ आं खावलायगोन जे जों हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो बयबो ज' जानानै हाबा मावनो आं खावलायगोन। जे बिपिएफ माने जोंहा हाग्रामा महिलारि, जोंहा हाग्रामा महिलारि सारखौ गारनानै जोङो बिपिएफ खालामनो हाया। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि हाइकमान्ड हिसाबै बेवहाय आंखौ थिसनहरदों। दा बेखौ रायजो राजाया बयबो मिथिगौ। ओंखायनो जोंनि रायजो राजाया सादा सिदा। गतिके दिनै बिथांमोनखौ आं खावलायगोन जे जोङो जयैनो बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि रावारिफोर दङ, बिथांमोनखौ ज' खौसे खालामनानै हाबा मावलांगोन। आरो लोगोसे जोंहा सालबारि समस्तियाव दिगन्त गयारि एमसिएलए बिथां दङ। आरो मानास समस्तियाव जोंनि बेगम आखतारा बायदेव बिथाङा इएम दङ। दा बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोननि परामर्श सुबुरुन लानायनि गेजेरजों बे ओनसोलनि जिखिनि जेंना जेंगोनाफोर दं बेखौ बोस्रांनायनि थाखाय आं हाबा मावलांगोन। रायजोनि जिखिनि जेंना जेंगोनाफोर दं बेखौ फोसाबनो थाखाय फोलोमनो थाखाय आं नाजागोन। खुद्रिसारनाय बेबायदि जायाखै, बेबायदि एसे एनैया थागोन। मानसिया जाबाय जोंहा बिजाथिया गोबां बेहाय बिनायसाफोर दङमोन, बेनि मादाव सासेल' जायो जेला बयबो लुबैनाय थायो। बे दान्दिसेनि थाखाय एसे गणतन्त्र बिदिया एसे थायो आरो बियो माने पारमानेन्ट नङा आरो बे गोरोन्थि नङा। बिनायसाफोरा गावनि गोसोआव दुखु थासिगोन आरो बे दुखुखौ जोंबो बुजियो। आरो जों बेबायदि थासारियाव जोङो सौसिबोनाय मानसि, आं निजेनो होनाय टिकेटखौ रिटार्न खालामनानैबाबो दल खालामदों। बे जाबाय जाय पार्टि सिस्टेमखौ बुजियो बेखौ मावनो हाया, गाज्रि हाबानिखौ मावनो हाया। गतिके जों जोनोम होदोङो बिपिएफखौ, आङो खेबनै सेक्रिफाइस खालामदोङो, थेवबो आं बिपिएफ दलखौ गाराखै। मानोना बिपिएफ दलाव थानानै रायजो राजानि जौगानाय हाबा मावनो हायो। दा बेखायनो गावनि लुबैनाय बिनायसाखौ मोनैयाव साफा सानैया खुद्रिगोन, बेखौ गणतान्त्रिक भाबै दिन्थिनायाव गोरोन्थि नङा। आरो बे लासैनो बेयो नंगौ थासारियाव फैगोन।